उदालगुरि जिल्ला सिंनि डिमाकुसिनि पश्चिम पतलायाव थानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि इसिं दाथाय जौगाहोनाय थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। इं 2023-24 रांखान्थि बोसोरनि RIDF एबा रुरेल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्ड 209 बिथांखिनि जोहै 7 कौटि रांनि बाजेटजों लुनो गोनां अन्थाइ खाम्फाखौ जायगानि MLA एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारिया गायसननानै होयो। पश्चिम पतला उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि इसिं दाथाय जौगाहोनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय गोथार हाबाफारियाव जायगानि MLA बिश्वजित दैमारिजों लोगोसे BTCनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' फरायसालिनि फोरोंगिरिफोर ओनसोलनि मानगोनां सुबुं आरो गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन। जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा बर' बिजोंनि फरायसालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां गोजौ फरायसालि बे फरायसालियाव दिनै जों 7 कौटि रांनि मोनसे गोदान स्कुल बिल्डिं गायसनदों। जि स्कुल बिल्डिंआव 13था क्लासरुम थागोन आरो जेराव 12 थाखोसिम जों बेवहाय क्लास लानो हागोन आरो बेवहाय प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपाल आरो फोरोंगिरि स्टाफनि गासिबो रुम थाजोबगोन आरो बेनि अनगायैबो बेवहायनो गासिबो टयलेट जि नांगौ बेबो थागोन। दानि दिनाव जितु गोदान एडुकेशन पलिसि बे मथे मोनसे फरायसालियावनो जोङो 12 थाखोसिमाव बिगियानखौबो जोङो फोरोंफागोन, गुबुन गुबुन साबजेक्ट फोरोंखागोन। ओंखायनो गंबा लेबनि रुम बेवहाय जागोन, जे फिजिक्सनि, बाय'लजिनि, केमेस्ट्रिनि, मेथ्सनि आरो बिदिनो कम्पिउटारनिबो बेवहाय लेब जागोन आरोबा। गतिके गासिबो जि नांगौ बेवहायनो गासिबो थाजोबगोन। आं सानो बे फरायसालि नयुङा लुखांजानायनि उनाव जोंहा बेवहाय मोनसे सोलोंथाइनि जिथु आबहावा बे आबहावाया सोलायनाय फैगोन, बयबो गोसो दुंगोन। आं सानो जे खालि दा जोंनि बिमा बिफाया गावबा गावनि फिसाखौ माबोरैहाय मोजां खालामनो, माबोरैहाय गोरों खालामनो, माबोरैहाय बायदिसिना लाइनाव फरायहोनो बेखौ साननानै जुदि गाव गावनो नांस्थाबलाङोब्ला बे फरायसालिनि गेजेरजोंनो बे ओनसोलनि फरायसा फरायसुलिया डक्टर इन्जिनियारजों लोगोसे जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारफोरबो जाहैजोबनो हागोन। बे जोंनि नाजानायनि सायाव। मैं अनुरोध करिছো डिसेम्बर जानुवारीते कमप्लीट करिब पारे नेকি जाहाते मुख्यमंत्रीर हातेदी आमी विधानसभा निर्वाचনৰ आगे आगे एटो फिटा काटिब पारो। पारिब ना नाइ इन्जिनियार खिनि आमार हेड मिस्त्री कोन आछे मातक কৰি দিব লাগে। বিশেষ কাম নাই, এটা সাত তাৰপিছত 3 হেড যিমান লেবাৰ লাগে এটা লেবাৰক 10 দিন কৰিব দিলে যি পইচা দিয়ে এদিনতে এনেকুৱা লেবাৰ আনক বান্দৰ সেনাৰ নিচিনা কি কয় হা ঠিক আছে। সাত ঢালাই এবাৰতে একদম গৰ্জিয়াছলি দিয়ক, পইচা একে 10 দিন কৰাই যি পইচা দিব মেন পাৱাৰ বঢ়াই ফালে দুদিনত দিলেও একে টকা যাব ঠিকাদাৰ বিলাকৰ। কিন্তু মই অনুৰোধ কৰিছো যাহাতে মুখ্যমন্ত্ৰী আৰু শিক্ষামন্ত্ৰীৰ হাতেদি অহাবাৰ নিৰ্বাচনৰ আগে আগে যাহাতে এইটো মুকলি কৰি আমাৰ যিসকলে আমাক দান দিছে তেওঁলোকে দেখা পায়। হ'ব আৰু এটা হেড মিস্ত্ৰীৰহে কথা, বাকীতো তুমি পইচা 10 দিন কৰিলেও ইটোই ল'ব, এদিন কৰিলেও ইটোই ল'ব। আৰু এইটো এজ পাৰ এষ্টিমেট কৰিবা, তোমালোকে এনেকুৱা ধৰণৰ কৰিলে ঠিকাদাৰবিলাকৰ লাইচেঞ্চ কাটা যাব, ব্লেক লিষ্ট হৈ যাব জানে। গতিকে ইঞ্জিনিয়াৰ আছে, এক্সিকিউটিভ ইঞ্জিনিয়াৰ, যিকোনো পৰামৰ্শ ল'বা। আৰু তোমালোকৰতো ইঞ্জিনিয়াৰ আছে, তোমালোকে নিজে ইঞ্জিনিয়াৰ হয়, নিজে কোনোবা অলপ ইনভলভ হৈ থাকিবা, ঠিক আছে।